आब'मोन आगैमोन दिनैहाय आङो नोंथांमोननि रिप्लाइखौहाय जायनि रिप्लाइखौ हरनो हायाखै अननानै दुखुआ मोनदै आङो दिनैहाय बिराद बुरजा नोंथांमोननि थाखाय जाय अर्डारफोरखौ नोंथांमोना हरदोंमोन सोंहरदोंमोन एभेलेबल गैयामोन बेफोरखौ आं गासैखौबो लायनो थांदोंमोन आंनि गाननायखौहाय गाननानै रिल्स बानायनायखौ मोनथ'नाय नङा सनाफोर साननैसो उनावसो एभेलेबल जागोन बियो नाथाय जाय नै बेफोरखौ सोंहरदोंमोन बेफोरखौ मोनगोनसै नै सनाफोर नायदो आरो थाब अर्डार हरदो थाब अर्डार हरदो बिराद बुरजाखा बेयाव गासैबो ओमफ्राय बिराद मोजां प्रिमियाम क्वालिटिनिनो गासैबो दिनैहाय बाटारफ्लाइ आरो सानफ्लावारखौ जायफ्रा प्रडाक्शन खालामो दाहोग्रा बिसोरनिफ्राय आङो लायदों बेखौहाय बिराद मोजांखा खमावनो मोनजोबो नै फाटना नायदो नै ओरैबादि मोजांखा बियो दै जायनो नांगौ थाब बुकिं खालामहरदो